बियो गुफुर जाबोबाय नै बेलाय गुफुर जाबोहांगासिनो दङ। हेल' लोगोफोर, मोनाबिलिनि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बरायबावहरनाय थाबाय आंनि नैबे भिडिअनिफ्राय। लोगोफोर, आङो दा मैखुना दि बानायदोंमोन, मैखुन बानायनानै माबायदि दोनदोंमोन, दा मा खालामखो बेखौ देखायलांनो नागिरदों लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर, फैदो बिदिबा। नै मैखुना आंना बिदि बानायनानै दोनथ'दोंमोन, ओमफ्राय नै दिनैसो दिरुंजों खानानै दोननोसै आरो। खुन्थिया गायनांगौ होननाया गायनांला बेखौ नै दिरुङाव खानानै दोननो नागिरबाय दिरुंजों। दासो नै बेयो गोजाम, नै गुफुर जाबाय, गुफुर जाहांबाय, बेयो जासिगोन। बेबो जाहांबाय, बेबो मोनजाथारसिगोन लोगोफोर। मैखुन नांगौबा एबाराव मोनबाय थासिगोन। नै बेलाय मैखुनजों आलासि जानोबा जोंनाव जाफैनो हागोन, मोनजेननाय मैखुनजों। बेखिनिल' खालामनो हाथ'दों, दा बानायबावगोन आरो। ओइ दुलुर, ओइ दुलुर, ओइ दुलुर। बे मोखाङा जाया, मोखाङा जाया। सोर? दादा अखा सिखानांहोदों। मेगना बबा मा जागौमोन बे? खाना जासिगौमोन ने? दा नै आंना हिर'आ, जोंना एक्टरा नै। देनां एक्टर जागोन सेंग्रा देरबा। नै बेहा एक्ट्रिस जागोन। बेहा नै नाफेफेबाबो सिंगार जागोन, बेहा सिंगार। नै बेहा एक्टर, नै बेहालाय फिल्मनि गुन्दा। नै बेहा बिबौ एक्टरनि। ओइ दिनै खाबाय जोंहा मैखुनखौ। ओरैनो नैबे बेरेंसियावसो, थखथायावसो दोनथ'दोंमोन, ओमफ्राय नै दिनै खाबाय आरोना। नै दा खागासिनो दङ। नै एसे जाहांबायानो आंनाबो मासरुमनि बिजनेसा, ना मा होनो लोगोफोर? नै खागासिनो। खस्थ' मोनदों नामा? बिराद खस्थ'लै मैखुन खानायाव खस्थ' नांदों नामा? खाग्राफोरा खिन्थानो रोङा। बाबारे, नै खोमसि जाबाय माथो बिथिंजाय। लिलिया जागोन। गोजौ जाबावनांगौमोन ने? ओंखामफोरखौ एसे बुरजा जाबाव। नै बेहा जानायनि लामायाव फैबाय। नै बियो गुफुर जाबोबाय, नै बेलाय गुफुर जाबोहांगासिनो दङ। मैखुना जाबोहांगासिनो। नै बिसोरो बारा गोबाव जायाखै, बेबो जाबोहांगासिनो दङ आरो। फेबाय नामा? मा लोङा नोङो? बियार। नै दंबावो, बेखौ खाबावनांगौ आरो। जायगायानो थोगोना थोलासो, न'आनो फिसाद्रायनो जादों आंनिया। नै होमबालाय जेरै खेबनां। नै खाबाय आरो बेबायदि। लाइन मोनसेयाव खैथा दङ? मोनब्रै। लाइन मोनबा जाबाय। न'आनो गाहाय, नै न'आनो जाला, थिङानो गजोबनोसैसो। नै खानो थाखाय दिरुं खालायबाय।
बिदि खानानै दोनो आरो बिदि बानायलांबाय थादो लोगोफोर आरो बारायबा खनसे देखायबावगोन बियो दा खानो दिरुं हागासिनो आरो नै